खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा गावजों लोगोआव लाफानानै दावबायनांगौनि गोनांथि गैला बबेबा खामानियाव थाङोब्लाबो आधार कार्डखौ लोगोआव लांफानांगौनि गोनांथि जानाय नंला नोंथांनि मबाइलावनो दानिया आधारआ थासिगोन मिरुनि मन्त्रि आइशनि वैष्णव बिथाङा आधार एपखौ बेखेवनानै होबाय नोंथांमोना गाव गावनि मबाइलाव आधार एपखौ डाउनलड खालामनानै लानो हासिगोन आरो बेनि गेजेरजोंनो आधार कार्डनि डाटाफोरखौ होनो हासिगोन UPI QR क'डनि गेजेरजों जेरै गोरलैयैनो रांखौ गुबुननो होनो हायो थिग बेबायदिनो आधार एपनि गेजेरजोंबो QR क'ड भेरिफिकेसन खालामनो हासिगोन QR क'डखौ स्केन खालामनाय लोगो लोगोनो आधारनि गासैबो डिटेल्सआ भेरिफाइ जानायजों लोगोसे नोंथांनि मोखाङाबो भेरिफाइ जागोन आधार एपआ 100% रैखाथि गोनां आरो डिजिटेल होननानै फोरमायथिदों मिरुनि मन्त्रि आइशनि वैष्णव बिथाङा BTCआव जाख्ल'नाय गैयै सोरखार दानो रादाय होनाय UPPL सोरखारा गावसोरनि रादायनिफ्राय दोरदबाय नामा फिन हमजादों UPPLनि सासे दैदेनगिरिया बे खेबाव दरं पुलिसा हमदों UPPLनि दैदेनगिरिखौ UPPL माइनरिटि मर्चा उदालगुरि जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि महिबुल इस्लामखौ दरं पुलिसा हमदों महिबुल इस्लामा कलाइगाव 1 नं जारगुरिनि थागिबि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला UPPLनि दैदेनगिरि महिबुल इस्लामा पुलिसनि मुङाव रां लादोंमोन आरो गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्रायबो रां लाबोदों बेनिखायनो महिबुल इस्लामनि हेंथायै मंगलदै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों आरो बिजिरसालियाव लाबोनानै रिमान्डआव लांनो थाखाय नाजागोन होननानै फोरमायथिदों पुलिस बिफाननिफ्राय खौरांनि बायदिब्ला महिबुल इस्लामा गुबुन गुबुन खामानि जेरै आथोनारि अनागार खालामजानायनि दायाव जोबथेसालियाव सोजानाय दायनिगिरिखौ उदां खालामनायनि मुङाव रां लादों बेनि अनगायैबो फोरोंगिरिखौ ट्रेन्सफार होनायनि मुङाव रां लादों आरो गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय रांखौ लादों दा दरं पुलिसा एरेस्ट खालामबाय UPPL माइनरिटि मर्चा उदालगुरि जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि महिबुल इस्लामखौ दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइ होगोन नामा दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइ होनो हागौ होननानै समाज बिजोङाव गोसारदों जायखौ लानानै फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा आरो बिफाफोरनि गोसोआव मोनसे सोंथि बेरखांदों थारैनो मेट्रिक आनजादनि फिथाइया दिनै फोसावजागोन ना जाया बेखौ लानानै बिथांमोननि गोसोआव गुलुं गुजुं जानायखौबो नुनो मोननाय जादों समाज बिजोङाव गोसारनाय बायदिब्ला दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनो हागौ मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायखौ लानानै गोनो गोथो साननायाव गोग्लैबाय थानायनि गेजेरावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सायाव रोखा खालामनानै होदों फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि दिनै मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जानाय नङा फिथाइ फोसावनो थागथियारि जायोब्लानो बर्डआ फोसावनानै होगोन आरो थाबैनो मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावगोन होननानै रोखा खालामदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रंजालि बैसागु फोरबोआ जानो गेजेराव माखासे सानल' आद्रा दंसै रंजालि बैसागु फैनायजों लोगोसे बारदै सिख्लायाबो आगान होफैबाय बुहुम बिखायाव रायजोनि दाब दाब जायगायाव अखा आरो बारहुंखा अखा हानायजों थाजिम जादोंसै मिथिंगानि बिखाया माखासे जिल्लाफोराव अखा आरो बारहुंखा बारबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना जेरै धुब्रि क'क्राझार जिल्ला बङाइगाव चिरां गवालपारा बरपेटा बजालि बाक्सा नलबारि मरिगाव सोनाब कार्बि आंलं डिमा हासाव काछार श्रीभूमि हाइलाकान्दि कामरुप मेट्र कामरुप रुरेल बेफोर जिल्लाफोराव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाना अदेबानि बेफोर जिल्लाफोराव अखा हानायजों लोगोसे बारहुंखा बारनो हागौ बिहामजो गोमानायनि खौरां सनितपुरनि हुग्राजुलि अरनबारिनि अलंबार दैमारिनि बिसि अनसुमै मोसाहारिया गोमानानै दङ अलंबार दैमारिया फोरमायथिहरनाय बायदिब्ला थांनाय 3 दाननिफ्रायनो बिथांनि बिसिया गोमानानै दङ नखरनि सोद्रोमाफोरनो रावनोबो जेबो मिथिहोआलासे सिरियै न'निफ्राय खारखोमालांदों नाथाय दा बहा दंहैयो आरो माबोरैहाय दंहैयो बेनि जेबो गुमुर गैया होननानै मिथिहोदों बेनिखायनो बिथाङा जेरावखि थायाथों मानो जाहाथे न' फारसे फैफिनो नङाब्ला गावनि बिमा बिफानि न'आव फैनानैब्लाबो थाफैयो आरो सावरायो बेनि थाखाय खावलायहरदों अलंबार दैमारिया सोरबाफोर जुदि अनसुमै मोसाहारिखौ नुसनबायोब्लाबो बिथाङा मा थासारियाव दङ बेखौ मिथिहोहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9378076962
सासे दुथांखौ 187 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। पक्स' एक्ट आरो इन्डियान पेनेल क'डनि सिङाव गुबुन गुबुन सेक्सनाव गासै 187 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों सासे दुथांखौ। केरालानि तालिपाराम्बा कर्टआ जेब्ला बे रायखौ फोसावदोंमोन अब्ला दुथाङा गुबुन मोनसे पक्स' केसआव गोग्लैनानै दंखायोमोन आरो बेलावसो दंमोन। नाथाय बेलाव थानाय समावनो फिन दुथांनि सायाव राय फोसावदों बिजिरसालिया। गासै 187 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों बिजिरसालिया। फोरमायथिनाय बादिब्ला 2020-21 आव क'भिड-19नि समाव जेब्ला लकडाउन जादोंमोन बे समाव केरालानि कन्नुर जिल्लानि माद्रासा फोरोंगिरि मोहम्मद राफिया सासे उन्दै सिख्लाखौ आथोनारि अनागार खालामदोंमोन। गले गले एखे खामानिखौनो मावबाय थानायनि थाखाय आरो 16 बोसोर बैसोनि उन्दैसिन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायावनो दुथांनि हेंथा 187 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजाखौ फोसावदों। दुथांनि सायाव बिजिरसालिया बे साजाखौ फोसावनायनि अनगायैबो हिन्जावसानि नखरनो जाहाथे 9 लाख रां होयो बेनि थाखाय बिथोन होदों बिजिरसालिया। BTC बिसायख'थिखौ लानानै UPPL आरो BPF दोलोआ जायगा जायगा दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जथुम्मा खुंनायजों लोगोसे हेफाजाब होनाय हाबाफारिबो खुंदों। थिग बेबायदिनो साखाफारा जादों BJP राजखान्थि दोलोआबो। 8 आरो 9 एप्रिल बे साननैयाव BJP दोलोनियाबो मोनफ्रोमबो बियाबावनो जयनिं हाबाफारि खुंनायजों लोगोसे दोलोनि गेजेराव जथुम्मा खुंनायनि थांखि दंमोन। बे लेखायै BTCनि मोनफ्रोमबो बियाबाव वार्कार्स मिटजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंदों। UPPL दोलोनिफ्राय BJP दोलोआव बावैसो सिगां हाबफैनाय मनरन्जन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव क'क्राझारनि सेरफांगुरियावबो वार्कार्स मिटजों लोगोसे जयनिं हाबाफारि खुंदों। मनरन्जन ब्रह्मखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावदों आरो मनरन्जन ब्रह्मआ देरहागोन बे फोथायनायखौ लानानै बिथांखौ मदद होदों बिथांनि मददगिरिफ्रा। ओजोंहाय पर्बतझरायावबो BJPनि जयनिं हाबाफारि, BTC बिसायख'थियाव देरहासार जानाय आरो प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदि बिथांनि दैदेननायाव जि सोलायनाय फैदों आरो गुबुन गुबुन बिथांखिफोर फैदों बेखौ रायजो राजानिसिम लाबोनो थाखाय खामानि मावदों होननानै फोरमायथियो BJPनिफ्राय। ओजोंहाय UPPL दोलोआबो जमदुवार, दतमा आरो दाब दाब जायगायावनो हेफाजाब होनाय हाबाफारिजों लोगोसे दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जथुम्मा खुंदों। UPPLआ गोजोननि मोन्थोरखौ लानानै आगान सुरनायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'नि खामानि मावनाय आरो प्रमद बर'नि सोरखाराव गोजोननि खामानि मावनायखौ मोजां मोननानै UPPLआव हाबफैदों आरो UPPLआ खना खनला गोग्लैसोनाय गामिफोराव जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो UPPL दोलोनिफ्राय। BTC बिसायख'थिखौ लानानै BPF दोलोआबो जायगा जायगा जयनिं आरो वार्कार्स मिट खुंदों। गुणोत्सवआव BTCआ गाज्रि फिथाइ खालामनायखौ लानानै प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखार आरो एबसुनि सायाव गाग्लोबदों कास्टम बसुमतारिया। बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय राजखान्थियाव बांसिन गोसो होदों होननानैबो बुंथियो आरो जायनाखि प्रमद बर'आनो BTCनि सोलोंथाइ बिफानखौ नायनायनि बिबानखौ लादों नाथाय बिथाङा सोलोंथाइ बिफानखौ जोथोन लायाखै। फरायसालिफोराव सासेबो फोरोंगिरि गैया, बबेबा फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं आरो बिजाबफोरा समय मथे सफैया जायनि थाखाय BTCआव बेबायदि फिथाइ जादों होननानैबो बुंथियो। प्रमद बर'आ बेफोरखौ गोसो होआलासे बबे दैनिफ्राय बाला अन्थाइ बोखांनो नांगौ, बबे गेटआव 2 नम्बर रां बोखांनांगौ बेफोर खामानियावसो बांसिनै गोसो होदों होननानैबो बुंथियो कास्टम बसुमतारिया। BPFआ सोरखार थानाय समाव जेरैबायदि खामानिखौ मावदोंमोन BPFआ सोरखाराव फैफिनोब्ला बेबायदि खामानिखौ मावफिनगोन बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनाय लानानै BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो MLA रबिराम नार्जारि बिथाङाबो। UPPL आरो BJPनिफ्राय 300नि गोबां सोद्रोमाफ्रा BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों MLA रबिराम नार्जारि बिथाङा। पुलिसआ पुलिसनि जियाव जाय पुलिसआ समाज फोसाबनायनि बिबान दं नाथाय बे दुथाङा समाज फोसाबनो नागारै समाजखौ गुबुंले खालामनायाव मुखुब होदों। आमिनगाव थानायाव पस्टिं जानाय मुजाफर रहमाना ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों। बायहाटानिफ्राय मुजाफर रहमानखौ हमदों पुलिसआ। रांजों लोगोसे माखासे मुवा बेसादबो हमनो हादों मुजाफर रहमाननिफ्राय। दा दुथांखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट एन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। हायर सेकेन्डारि थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया जागासिनो दङ।
कक्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट एन्स कलेजनि हायर सेकेन्डारि थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया जागासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायबो जागासिनो दं। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, इडुकेशन, इकनमिक्स, हिस्ट्री आरो सशियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बीकॉमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कोर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कोर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पोर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनि खाबुबो होनाय जायो। हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनिबो सुबिदा दं, जेराव नोंथांमोननो साबसिन सुबिदा होनाय जायो। जायफोर फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं, नोंथांमोनहा कक्राझार बालागावआव थानाय सेन्ट एन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003786924 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।